बर' गोजौसिन गेजेरारि फरायसालि जि लांगोनामाखौ जोंनि फरायसा फरायसुलिफोरा स्कुल क्लास बन्द खालामनानै क्लासखौ दोननानै दिनै होसिख्रावनायनि मेन उद्देश्यआ जाबाय जे जोंनि फरायसालिफ्राव बर' माध्यमनि फरायसालिफ्राव बर' बिजोंनि फरायसालिफ्राव नांगौ रोखोमनि फोरोंगिरि गैया दिनै जायनि जाहोनाव दिनै जोंनि गथ' गथायफ्रा जोंनि फरायसाफ्रा दिनै लामायाव ओंखारना दिनै गोग्लैसारनो गोनां जादों क्लास बन्द खालामना दिनै गोग्लैसारनो गोनां जादों दिनै जोङो नायनो थाङोब्ला जोङो धेमाजि जिल्लानि सिङाव बा जोंनि बिटिआरनि बायजोआव बा BKWC आन्दाराव थानाय जे जोंनि बर' माध्यमनि फरायसालिफोर बे फरायसालिफोराव दिनै नांगौ रोखोमनि टेक्सटबुकफोरखौ दिनै होआखै दा नांगौ बायदियै जोंनो जगान होआखै नांगौ बायदियै जोंनो बर' फोरोंगिरिफोर होआखै जाय जोंनि बर' मिडियामनि पियर माने बर' मिडियामनि फरायसालिफोर बै बर' मिडियामनि पियर फरायसालिफोराव दिनै गुबुन हारिनि राव रोङै फोरोंगिरिफोर होनानै दिनै जोंनि फरायसा फरायसालिफोरनि जिबनखौ धंस' खालामनो थांनायनि लामाखौ जों नुहुरदों बेनिखायनो जों सरकारखौ खावलायदों जोङो दिनै जोंनि जातीय आफादफ्रा जोंनि फरायसाफ्रा दिनै आखाइ हमनानै दिनै जिरायनानै थानायाव गैया जोङो उन बाराव फैबाय थानाय समाव जोंनि खावलायनाय जोंनि डिमान्डफोरखौ जुदि सरकारा मानियाबा जोङो बेनिख्रुइ बांसिन आरो बेनिख्रुइ देरसिन जोङो आन्दोलन खालामनो थाखायबो जोङो राजि दङ बेनिखायनो सरकारखौ खावलायदों जाहाथे जोंनि गथ' गथायफोरनि जिबनखौ लानानै ऐखिक जिबनखौ लानानै जाहाथे ओंखाम ओंख्रि गेलेया जों बेखौ खावलायगोन आरो दिनै जों बुंगोन जे जोंनि बर' मिडियामनि पियर बर' मिडियामनि जि फरायसालिफोर बे बर' मिडियामनि पियर फरायसालिफोराव रस्टार मेनटेन खालामनानै जोंनि फरायसालिफोरखौ बुथारनो थांनाय बा फोथैनो थांनाय बे फोथैनो थांनायखौ बन्द खालामनांगौ आरो जों बेखौ माब्लाबा सैज्य खालामनाय नङा दा बेखौ जोङो खावलायगोन आरो बेवहाय माखासे गोबां खोथाफोर दङ जे बिटिआरनि बायजोआव एबा जोंनि BKWCनि आन्दारनि सिङाव थानाय माखासे C-TET आरो A-TETआव पास जानाय फोरोंगिरिफोर गोबां दङ जाय फोरोंगिरिखौ दिनै सरकारा बुंदोंमोन स्पेसियेल रिक्रुटमेन्ट होनानै दिनै साख्रिनि खोथा नाथाय बेखौबो दिनै खालामाखै जों बेखौबो खालामनो थाखाय जों खावलायगोन आरो बेजों लोगोसे जोंनि बर' माध्यमनि बा बर' फरायसालिफ्रा बर' बिजोंनि फरायसालिफ्रा दिनैसिमबो भेन्सार जानानै दङ बै भेन्सार फरायसालिफोरखौ जोङो सरकारखौ खावलायदों जोङो बारे बारे जोंनि डिमान्डफोरखौ होदों जाहाथे बै डिमान्डफोरखौ थाबैनो बा जोंनि बे भेन्सार स्कुलफोरखौ थाबैनो प्रभिन्सियेलाइज खालामनानै जोंनि गथ' गथायफोरनि जिबनखौ बा जोंनि जि गथ' गथायखौनो जोङो जोंनि फरायसाफोरखौनो जोङो जोंनि माने भबिष्यत होननानै जों सानो जोंनि हादोरनि थाखाय जोंनि ओनसोलनि थाखाय जोंनि माने हादोरनि थाखाय बिसोरनो जोंनि थाखाय मोनसे थरसे हाथरखि जाय हाथरखिफोरखौ दिनै जोङो नैबे अबस्थायाव जाय पियर बर' मिडियामनि फरायसालि बे बर' मिडियामनि फरायसालियाव दिनै बेसेबांबा बुरजा माने बर' राव रोङै फोरोंगिरिफोर दङ बै बर' रोङै फोरोंगिरिफोरखौ लानानै जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा दिनै बोरैहाय माने गुनगत हिका गुन गोनां सोलोंथाइ लानो दा बेखौ जों नोजोर बोयोब्ला जोङो सानदों सरकारा एडुकेसन डिपार्टमेन्टखौ जों सानदों जे जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ बुथारनायनि अनगा जेबो नङा जोंबो दिनै जेरैनो जिरायनानै थाया जुदि जोंनि दाबिफोरखौ जुदि फैबाय थानाय समाव जुदि मानियाबा जों बेनिख्रुइ बांसिन आन्दोलन खालामगोन जों बेखौ जोंनि जे शिक्षा मन्त्रि सोलोंथाइ मन्त्रि जों बेखौ खावलायगोन आरो मोनसे खोथाखौ बे समाव आं बुंगोन खबरदार सोलोंथाइ मन्त्रि नोंथांनि जे 26 सनाव जे बिधान सभानि इलेक्सन जानो दङ दा बेनि सिगां जोंनि डिमान्डफोरखौ जुदि मावफुंनानै होआबा जे जोंनि बर' रायजो राजाफ्रा जोंनि आइ आफाफ्रा जे नोंथांजों दङ जों बेखौ माब्लाबा बादा होनो हानाय नङा दा बेखौ नोंथाङा जोंखौ दाय होनो मोननाय नङा जोङो बे समाव नोंथांखौ खावलायगोन जे जोंनि दाबिफोरखौ जाहाथे बे गोख्रैनो 26 जननि सिगां जाहाथे मावफुंनानै होयो जोङो बेखौ खावलायगोन बेजों लोगोसे जे दिनै सरकारा होनाय जे बर' डिपार्टमेन्टनि डिरेक्टर बे डिरेक्टराथ' डिरेक्टर हिसाबैनो थाबाय दिनै रां होनानै दिनै डिरेक्टर खामानि मावनो होआखै नांगौ बायदि जोंनि फरायसाफोरनो टेक्सटबुकनि आंखाल दे इमान गिदिर मोनसे सरकार आरो जाय सरकारखौ जोङो सानदों जे आरो जोंनि फरायसाफोरखौ लानानै फरायसाफोरनि जिबनखौ लानानै जे जोङो माब्लाबाबो ओंखाम ओंख्रि गेलेनायखौ जों लुबैनाय नङा आरो जाय फरायसाफोरानो जोंनि हादोरनि जोंनि जायगानि जिहेतु फिउचार बे फिउचारखौ नायनानै गथ'फोरनि इयुनखौ नायनानै जाहाथे जोङो सोलोंथाइ मन्त्रि आरो जोङो जोंनि मुख्य मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जों खावलायगोन जाहाथे फैबाय थानाय समाव 26नि सिगां जोंनि जे डिमान्डफोर बे डिमान्डखौ मावफुंना होनो थाखाय जोङो सरकारखौ खावलायगोन